फेरेंगानि फिसानाय गुन्दाफ्राथ' काउन्टाराव फिनदों जों नुनो मोन्दों दिनैनि बेलायावहाय दा जों बुंनो थाङो बेनि प्रुफआ जोंनाव दंजोबो जों दिनै होगोन गासिबो प्रुफखौ जों होजोबगोन बिथांमोनाहाय फ्लेट बिसियाखै होनदों बिसिदों खुद नैबे जोंना दंफायो आदैया बेबो दंखायोमोन नालाय आरो आङो साइडआव थादोंमोन दा बिसोरथ' जोंखौ थगायनो हाया मानो होनोब्ला जोंनाव खुद दंखायो नै सासे बेबोथ' दंफायोमोन प्लेसमेन्ट होनायावहाय दा बिसोरो जानला मोनला होनबा बे जानाय नङा मानो होनोबा जोंनियावहाय प्रुफ दङ ना देखायनो हायो नै दङ जोंनियावहाय एभिडेन्सआ सीसी केमेरा फुटेज दङ जोंनावहाय आरो दङहाय जोंनावहाय नै फटकबो दङ आरो जौ लोङा होनदों बिथांमोना जौ लोंनायनि जोंनियावहाय भिडिअबो दङ गासिबो दंजोबो जौ लोंनाय भिडिअआ बेनो रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना बेहाय थानानै दि बेबायदि प्रेसमिटआव ओंखारबाय थायोबा बेयो जाम्बानिसो खुनु आयेन कानुन रोङै बिथांमोनाहाय जेबो रोङा खुनु माबानाय नेम निथि रुलखौ रोङा आरो दा आं खावलायो बिथांमोना फैयोब्ला जों लाखिगोन जोंजोंहाय जइन जाफैनो हागोन फेरेंगानियाव थाबाय थानानै नोंसोरो जेबो खामानि जानाय नङा आरो फेरेंगाया देराखाया 100%खा आरो अदालगुरिनि थाया होनदों बिथांमोना अदालगुरिनिबो प्रुफ दङ जोंनाव नै फटकआ आरो रुटिं बानायदों होननायनि खोथायाबो बेलायाव रुटिं बानायदों होननायाबो आंनाव प्रुफ दङ रुटिं बानायनाया नै बेनो जों दिनै गासिबो प्रुफखौ होजोब्बाय दा रायजो राजाया मिथिसिगौ बिसिनि सायावहाय मा एक्सन लानांगौ मा जाम्बा बुंलाबायलै नोंसोर फ्लेट बिसियाव आंनो दङ जानसियाव आंनो दङ गासिबो निउसआव आंनो लोगोसे दंफायोमोन बे होनाय समाव बुरबकफोर आं गैयामोन नामा बेयाव आंनो दंखायो बेयाव लोगोआवनो आंनो मा जाम्बासो फ्लेट बिसियाखै मा बिसियाखै ना मानो बुंलाबायो जाम्बा थांखिसान थालाय नोंसोरलाय आंनो दंफायो बेयाव लोगोआवनो ज'नो दंखायो जोङो जेदिनखालि बिसोर निउसखौ होयो ओइदिनखालि आंनो लोगोआव दंफाखायो लोगोसे आंनो नोंसोर थगायनाङा गुन्दागिरि देखायनाङा नोंसोर दंखाजोबो जोंनि नैबे मबाइलावनो जे गारिजों फैदों जोङो बे गारियाव गासिबो जोंनि दंजोबखायो आरो बे गारि नाम्बारा गासैनि मबाइलाव दंजोबखायो खालि जों फैयो बे गारिजों बे गारि नाम्बारखौ जों बेलेग टेक्स सिस्टेम फैदों जों बे गारिजों फ्लेट बिसिनो जों फैदों बेयाव जे जायगायाव बिजेपिनि गैया जे जायगायाव कंग्रेसनि गैया जे जायगायाव बिपिएफनि गैया बे मबाइलाव गासिबो दङ जोंनि बिसिजोबनाय बे गासिबो बे फ्लेटखौ जोंखौनो थिनदों बे खामानिखौ जोंनो मावदों बे खामानिखौ जोंखौ थिनै बिथिं होनायाव जों मावदों बे खामानिखौ जों फेरेंगानि बुंनायाव खामानियाव जों मावदों बे खामानिखौ जों मावदों आरो जानला मोनला बिथांमोना बुंबाय थानाङा जोंखौ बिदि प्रेस मिटनि गेजेरजों जानला मोनला जोंखौ फानबाय थानाङा नंखाय बाथ्राफोरखौ एसे बुंबाय थायो नैबे मबाइलाव गासिबो जोंना फोरमायनाय गासिबो जोंनाव प्रुफ दंजोबखायो फोरमान दंजोबखायो जोंनाव प्रुफ दंजोबखायो बे मबाइलावनो फ्लेट बिसिनाया गासिबो कंग्रेसनि फ्लेट दंमोन बिसोर बुंदोंमोन कंग्रेसनि फ्लेट गैया होननानै जोंनो बिसिनो मोन्दों दंमोन बेयावनो सोरनो थिनाव माने जों फेरेंगानि थिनाव जों मावदों बे फैसाखौ जोंनोथ' मा होयोमोन जोंनो 10-12 दिनाव जोंनो 1000सेल' फैसा होयोमोन बे जोंनो जेबो थोखाया बेखौ बे बुंनायनि बिथोनाव आं मावनाय जादों मानोना होनबा मोजाङाव फैगोन होननानै आंबो सानदोंमोन फारसे गोसोआ नागारसारनायाव बे बिथोन होनायखाय आं मावदोंमोन नाथाय आं फस्थायनानै बे माबाखौ दा मिथिनानै आं फैफिननाय जादों जोंखौ बुङो लहा खुख्रि गारियाव ला बाथुल ला माबाफोर जायोबा दानसिना फैजोब सोरबाबानि मानसिखौ लोगो मोनबानो होजोबखा बिपिएफनि मानसिखौ होखा बेबादि बुङोमोन जोंखौ जों लायोमोनबो बेबादि सोमानखौ आरो नै दाखालि थानाय गथ'फ्रा जानला मोनला खोथाफोरखौ बिसोर जेबो रोंखाया बिसोर जेबो रोङा खुनु राजनितिआव ओंखारनो रोंखाया बिसोर जानला मोनला खोथाखौ दाबुंखा बिसोर दुनियानि मोस्रोम जाम्बा हाखरसेयाव थाग्रा मोस्रोमसो बिसोर प्रेसमिटनि गेजेरजों जोङो गासिबो प्रुफखौ देखायनो हायो नैबे मबाइलजोंनो गासिबो प्रुफआ जोंनावहाय दंजोबो बिथांमोना दा जानला मोनला होननायनिफ्राय जानगाराव थादों जों बेखौ सिगांनिफ्रायनो होनदों दाखालिबो आरो बिथांमोना बेबायदि दामाव थांसै गुन्दा खामानिखौ मावालासिनो जोंनि बिपिएफ पार्टियाव हाबफैयोबाबो जोङो दासिमबो जोङो बजबना लागोन आरो बिथांमोनाहाय फ्लेट बिसियाखै मायाखै होनदों फ्लेट बिसिनायनि जोंनाव नैबे मबाइलावनो फटेज दंजोबो आरो जौ लोङा होनो जौ लोंनायनिबो जोंनावहाय भिडिअ दङ मानसिफोरनिबो जोंनावहाय फटेज दंजोबो आरो गारि नाम्बारखौबो जोङो नैबे मबाइलनि गेजेरजोंनो फोरमायजोबनो हायो आरो मा फ्लेट बिसिनायनि होनदों बिसोर बिसियाखै होनदों बिसिदों कंग्रेसनि दङ बिजेपिनि दङ आरो लोगोसे बिपिएफनिखौबो बिसिदोंमोन अदालगुरिनि मानसि गैया होनदों बिथांमोना गासिबो दंजोबो जोंनियावहाय दिनै जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों गासिखौबो जोङो फोरमायजोबगोन जोङो बिसिनि गुन्दाखामोन आरो जयै खामानि मावखायोमोन आरो जों मानो मिथिया जानांगौ जोंनो गुन्दाखामोन नालाय फेरेंगानि फिसानाय ओंखायनो जोङो दिनैहाय नैबे मबाइलनि गेजेरजों फोरमायजोबनो हायो गोसो जायोबा